खुलुमबाय नोंथांमोनाथ' बिटिसिनि बायह्रायाव दङ आरो बिटिसि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय मानोना जोंनि नन बिटिआर गफुर हलंगि दैमालुआव मोनसे जंगल रिजर्ट होननाय मोनसे अपेनिं खालामदों प्रग्राम लादों बेयाव जोंनि बर'नि आलफ्रेड इउटुबार बिथाङा खोब मोजां मोनसे बानजायदों जोंनि ओनसोलाव बे आन्डार डेभेलप बे जोंनि ओनसोलाव टुरिजमखौ जोंनि मानसिफ्रा खोब इम्पर्टेन्ट होनांगौ गोसो होनांगौ मानोना टुरिजम जायोब्ला जोंनि ओनसोलाव जोंनि मानसिफ्रा माने माखासे खामानि मावनानै जानो हायो बेफोर खामानिखौ बिथाङा खोब मोजां बानजायदों आरो जोंनि बे डेम'क्रेसि हादोराव सुबुंखान्थि दारा हादोराव जोङो जोंनि मानसिफ्रा गथ' खांनाया खम जादों जोंनि गथ' लानाया खम जादों खमबाबो साथाम साब्रै बेबायदि जोंनि बिमाफोरा गथ' खांनो थाखाय बिथाङा बानजायदों आरो जाय सोलोंथाइखौ लायोब्ला जोङो फारफ्रोमबो बिथिङाव माने सिनायजागोन डेभेलप जागोन जौगागोन बिनि फारसे बिथाङा खोब मोजां माने बानजायदों बड'लेण्ड बुब्लि बे निउसनि सिगाङाव थ' नोंथांमोन आं नैबे भिडिअखौ दामनानै होनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे खोनासंनो लाङोब्ला नोंथांमोना खोब माबा मोनसे मोजां खोथा सोलोंनो हागोन आरो जोंनि मानसिफोरा सिखाव जानो नाङा डाकेट जानो नाङा धमखि होग्रा जानो नाङा बरायग्रा जानांगौ मानसिफोरनो जोंनि अननायखौ होनो सोलोंनांगौ थ' बेबायदि जायोब्ला गुबुन गुबुन नेसनेल इन्टारनेसनेलनिफ्राय जोंनि बेबायदि टुरिस्टफोराव माने रिजर्टफोराव माने गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोरा बेरायनो फैयोब्ला जानानै थाङोब्ला बै हादोरनि बै जायगानि मानसिफोरा बिराद मोजां बै जायगानि मानसिफोरनि जानाय लोंनाया बिराद मोजां थ' बेबायदि मिथिनानै गोबां लोब लोब दावबायबोगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्ला नोंथांमोना आरो बिनिख्रुइ साबसिन माने बिथांनिफ्राय मोनथिबावगोन आरो खुलुमबाय नोंथांमोनाथ' बिटिसिनि बायह्रायाव दङ आरो बिटिसि बा बिटिआर माला हाबगोनसो होनदों दाबो हाबाखै नाथाय असे माने बर'नि सेन्टिमेन्टआ जोंनि बै नन बिटिसिनि बायह्रायावसो दं जायफ्रा माने बिटिसिनि बायह्रायाव बर'फोर गोबांथार दं जेरै बिश्वनाथ गफुर हलंगि बेहाय थानाय बर'फ्रा ओरैबायदि माने सेन्टिमेन्ट दं बर' हारिनि थाखाय नोंथांमोनहा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं दाबो गावनि राव हारिमु बेखौ बावाखै जोंनाव नाय नोङो जेनेबा नों बिटिसिनि बा बिटिआरनि आन्दारावनो बाक्साफोर डिस्ट्रिक्टआव गोबांथार न'खरफ्राव बर' रावखौ रायलायला आरो जोंनि क'क्राझार टाउनावबो दङ मोनसे मोननै फेमिलि बिसोर बिराद दुगा गावनि गथ'फोरखौ बर' राव फोरोंला एसामिससो रायलायो न'खरावनो बर'लेण्डनि केपिटेल होनो क'क्राझारखौ अब्लाबो माने मोनसे मोननै न'खर दङ बिसोर बिराद दुगा माने एसामिस रावसो फोरोङो गथ'फोरखौ बर' राव फोरोङा नाथाय नोंथांमोनहा बिटिसि बा बिटिआरनि बायह्रायाव थानानैबाबो दिनैहाय नोंथांमोनहा बर'नि हारिमु राव बेखौ फोथांनानै दं आरो दिनैहाय बे जंगल रिजर्ट बेनि लन्चिं प्रग्राम जादों गोबांथार माने मोसानाय खननाय रंजानाय सोलिगासिनो दं जानाय लोंनाय जादों बेनो जाहैबाय अरुणाचल आसाम बर्डार बेयो हलंगिनि साखाथि सनाजुलि होननाय जायगायावहाय बेबो बिटिसि एरियायाव गोलैयोदां आंनि मथेबा आं मोजाङै मिथिया दानि बे बिटिआरनि गोदान सिमा बाहाय गोलैगोन ना नाथाय जों दाबो मिथिया माला गोलैगोन हाबबायल' होनदों बिश्वनाथ गफुराबो बिटिआराव हाबबाय नाथाय माला हाबगोन दासिमबो जेबो माबायानो गैया जेखियानो जाया मानो नोंथांमोनहा अब्लाबो माने दासिमबो बर'नि राव हारिमुखौ गाराखै बर'नि सेन्टिमेन्टआ दं बाहाय फैदों आरो गोबांथार बर'फोरखौ लोगो मोनदों आङो फैनानै राइडआव फैदों ना आरो हेल्प खालामदों जोंना मैया मोनायाव गंसे गारिया जोंना लामायाव थाबथानानै दंमोन माने दालां गैया माने दैजोंसो बारस'नांगौ नालाय मोना नालाय मिन्थिया लिगा बे आसोल थांलाय फैनाय माने हाब्र'दों औ बेहाय ओमफ्राय जोंना गारिया थाबथानानै थादों हरसे ओमफ्राय जोंना नै जेसेबां बे सनाजुलि ओनसोल बा हलंगि ओनसोलनि दैमालु सेन्टारनि बर'फोर बिसोरो दहाय फुङाव JCB लानानै जोंनि गारिखौ माने बोखांना होदों आरो दा बेनि थाखाय जोङो दा गारिखौ माने सालायफिननो हाबाय बेनि थाखाय जेसेबांखि जोंनि बर' रायजो राजा
बे जोंनि दैमालु सेन्टार बा हलंगि ओनसोलनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबांथार माने साबायखर बावनाय जाबाय आरो आसा खालामबाय सोरबाफोर बेबायदिनो बर'फोर फैनानै खैफोद आफोद जायोबा नोंथांमोनहा बेबायदिनो हेफाजाब होबाय थागोन होननानै आरो मोजां सनाजुलि बे जेनेबा बे एरियायावथ' जोंनि बर'आनो नालाय बर'फोरजों बर' गामि गोबां दं बे सनाजुलि अरुणाचल बे जंगल रिजर्ट लाबोनाय मानि जोंनि बर'फ्राबो डेभेलप जानाय गोबांथार मानसिफ्रा बाहाय खामानि मोनगोन आरो गोबांथार टुरिस्टफ्रा बाहाय थाफैगोन आरो बेरायनो गाइड नांगौ जागोन बेनि थाखायनो आङो खावलायो जोंनि बर' हारिनिफ्राय जोङो टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होनांगोन टुरिजम डिपार्टमेन्टखौ इम्परटेन्ट होयोबा अट'मेटिकलि डेभेलपमेन्ट फैयो बायह्रानिफ्राय मानसि फैयोबा फैसाया बायह्रानिफ्राय लाबोनाय जाबाय जोंनावनो थालांबाय सोरबा टुरिस्ट गाइड खालामना मोनजागोन सोरबा हम स्टे खालामना मोनजागोन आरो बायह्रानिफ्राय मानसि फैयोबा जानो लोंनो नांगौ होनबा मैगं थाइगं बेदर फानना मोनजागोन सोरबा टेक्सि ड्राइभार बा टेक्सि सालायनानै मोनजागोन आरो गोबांथार बिदिनो हम स्टे बायदिसिना खालामनानै जोङो रांखान्थि खामायनो हागोन आरो बेनि थाखायनो जोङो टुरिजमखौ इम्परटेन्ट होनांगोन जोंनि जेसेबांखि बड'लेण्ड बा बिटिआरआनो जा बा जेसेबां जोंनि बे बर'नि ओनसोल जेरै जों बिराद लाखि मानो होनब्ला जोङो भुटान बर्डारनि सेराव अरुणाचल बर्डारनि सेराव जोंनि बर'फ्रा बेनि थाखाय आं खावलायो जोंनि इन्टेलेक्सुवेल एबा जोंनि बर'फोरनि हादुंगिरि होनोना जेनेबा ना खुंगिरि बिथांमोनहा जाहाथे टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होयो जाहाथे जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो मोजाङै मोजां डेभेलप खालामो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप नङाबा बायह्रानिफ्राय मानसि फैया इनफ्रास्ट्राक्चार मानि लामाया मोजां जानांगोन बेनिफ्राय थानायनि थाखाय सुबिदा जानांगोन हा बेनिफ्राय जानाय लोंनाय गासिबो जोंनि बर' कालचारनि बेखौ मोनजोबनांगोन आजिखालि मानि बाबाय एखे मानि जानायखौ दिल्ली बम्बाइ बा फरेन कान्ट्रिनि बिसोरो ट्राइबेलनि जानायफोरखौ लुगैयो गुबुन हारिनि जानाय लोंनाय बेनि थाखायनो जोङो मानि वार्कशप बा सेमिनार्स लानांगोन गामि गामि थांनानै हो मारैहाय टुरिस्टफोरखौ जोङो मानि वेलकाम खालामनांगोन माबायदि रायलायनांगोन जानानै लोंनानै दंखि होलाबायनानै जानाय नङा आरो ओंखायनो गोबांथार जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला जोङो टुरिजम बे मानि डिपार्टमेन्ट बा टुरिजम फरायनाय ना टुरिजम मेनेजमेन्ट बे फरायनायखौ जोङो लानांगोन अब्लासो जोङो गुबुन हादर बा इन्टारनेसनेल बा नेसनेल ना गुबुन रायजोनिफ्राय फैनाय आलासिफोरखौ जों जाहाथे मोजां रोखोमै जोङो बरायनो हायो ना मोजां रोखोमै जाहोनो लोंहोनो हायो बा बेरायहोनो हायो अब्लासो मानि आरो लाबावगोन बिसोरो उमुक जायगायाव थां ओरै उमुक जायगानि मानसिफ्रा मानि बिराद मोजां हस्पिटेलिटिया आरो जानाय लोंनाया बिराद गोथाव जायगाफ्रा समायना बाहाय जेबो रेप केस जाया ना सिखाव खावनाय जाया नांलायनाय जाया धमकि होनाय जाया बेफोरबायदि आरो मानि जों सोलोंनांगोन टुरिजमखौ जोङो लाबोनोबा डेभेलप खालामनोबा जोङो सिखाव खावनाय थानाय जानो नाङा बुलाय सोलाय जानाय नङा धमकि होनाय बेफोरबायदि थानो नाङा आरो बेयावनो गेजेराव मोनसे सोंथिखौ जोङो सोंनो लुबैदों नोंथाङा बर' आसामिसनि खोथाबो बुंदों बेनि सायाव गोबां दैदेनगिरिफ्रानो माने बर' रावाव फरायनांगौ बर' रावाव सोनांगौ नाथाय बे गावबागावनि गथ'फोरखौ गथ' गथायफोरखौहाय बर' रावाव सोआलासिनो गुबुन आसामिस मिडियामफ्राव सोयो बेफोरनि सायाव मा बुंनो सानो आङो बुङो दा जेनेबा ग्लबेलाइजेसन ना जोंनि दुनिया दा ग्लबेलाइजेसन जाबाय गोदोबा मानि लिमिटेड बाउन्ड्रिमोन दा आं सानो जों बिराद स्मार्ट जानांगौ जोंनि इण्डियायाव गोबांथार रोखोमनि हारि दङ राव दङ गावजों गावनो नाख्रेबलायनाय जायनि हारिया फरायनायाव गैया रांखान्थियाव गैया राजखान्थियाव गैया बेखौ नाख्रेबो दा जों स्ट्रं जानोबा जोंनि बे इण्डिया डेम'क्रेटिक गोबांथार राव दङ हारिमु दङ हारि दङ दा बिसोरनिफ्राय जोङो आगयनोबा बा एडभान्स जानोबा जोंनो गाहाम सोलोंथाइ नांगौ आं बेखौनो खावलायो आंनिफ्राय माने बबे सोलोंथाइखौ लाबा जोंनि हारिया डेभेलप जागोन गुबुन हारिया नाख्रेबनो हाया आं सानो बे सोलोंथाइखौ लानांगौ मानो होनब्ला आजिखालि हारिजों हारि नाख्रेबलायनायसो बबेबा हारिया खम जरबायखौ नाख्रेबनानै सिङाव दोनबाय बेनि थाखायनो जोंनि बर' हारियाबो सिङाव थानो हाया थानो नाङा बे आंनि माने एक्सपिरियेन्स आरो आंनि बुजिनाय जोङो ओंखायनो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन एडभान्स बबे सोलोंथाइखौ लायोबा जोङो एडभान्स जागोन बयनिफ्रायबो रांखान्थियावबो राजखान्थियावबो आवगायगोन हो फालांगियावबो आवगायगोन
आं सानो बेफोरबायदि सोलोंथाइखौ लानांगौ आंनिफ्राय बिबुंथिया बेनो भारतनि गोबां बाहेरावनो बेरायना फैबाय औ नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोन्थागोन नामा भारतनि आरो आङो माने भारतनि बाहेरायावबो बेरायबाय बेनो आरो जों भारतनि बाहेरायाव बेरायोबा बिसोरो नोंनि धोरोमखौ नाया जोंना भारताव मा धोरोमासो माने प्रायरिटि धोरोमखौ लानानै गावजों गावनो बुलाय सोलाय सुवा सुथि नाथाय नोङो भारतनि बाहेरायाव थांनाय लोगो लोगो नों मा मावो नोंनि इनकामा मारै फैयो बेखौसो नायो दा आं दहाय बेखौनो बुंदों अब्ला जोङो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन मोजां सोलोंथाइखौ मोनोबा जोङो रांखान्थियावबो आवगायनो हागोन राजखान्थियावबो आवगायनो हागोन रांखान्थियाव मारैहाय आवगायनो हागोन रांखान्थियाव मोजां फालांगि हो गुबुन हादराव थांबाना भारतनि बाहेरायाव थाङोबा बिसोरो सोंगोन नों मा मावो नोंनि इनकामा मा बेखौ सोङो नों मा धोरोमनि बेखौ सोङा नाथाय जोंना इम्परटेन्सआ माखौ होयो धोरोम बेनिखायनो आं होनो धोरोमखौ जों इम्परटेन्ट होनो नाङा गुबै सोलोंथाइखौ लानांगौ गुबै सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो जोङो मिन्थिगोन राजखान्थिया मा रांखान्थिया मा जोङो हारिखौ जौगानोबा जोङो गुबै सोलोंथाइखौ लानांगोन आरो बबे सोलोंथाइखौ जों लायोबा गुबुन हारिनिफ्रायबो जोङो एडभान्स गोजौआव आवगायनो हागोन मानो होनबा जोंना गोबांथार रोखोमनि हारिफोर दङ ना ट्राइब्स जाथि राव दङ बबेबा हारिया खमजोरबा पपुलेसना खमबा बेखौ नाख्रेबनाय डेम'क्रेटिक कान्ट्रि बुजिबाय ओंखायनो जोङो पपुलेसनखौ बारायहोनांगोन दा जों गोबांथार नुयोना गथ'फोरखौ सासेल' लायो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पपुलेसन इज ए पावार होननाय दङ ओंखायनो जों हागौमानि पपुलेसनखौ बारायहोनांगौ आटलिस्ट 3 बा 4 गथ' खांनांगौ दा मा खालामो गोबांथार माहाजोन मानसिफ्रानो गथ'खौ सासेल' खाङो गथ'खौ सासे खांनाय लोगो लोगो ओरैसो थांबाय नै नेर' माइनास आरो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव मा डेम'क्रेटिकखौ जोंनि बर'आव मा होनो सुबुं दारा हादोर पपुलेसन खमबा पलिटिसियान्सफ्रा रावबो इम्परटेन्ट जाया बेना बहरा मा 3000ल' बा 2000ल' बा 1000ल' इम्परटेन्स होगोन दा बे बांगालफोरखौ मानि थाखाय गियो पपुलेसना ओरैफोरबायदि बिसोर भट इलेक्सनाव बिसोर टटेलि चेन्ज खालामनो हायो ओंखायनो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोङो पपुलेसनखौ बारायनांगौ आटलिस्ट 3 4 गथ' खांनांगौ जोङो बेनोसै आरो आंनिफ्राय बुंनांगौआ जायफ्रा बुजिबाय बुजिखाबाय आरो बेनिफ्राय बुंनांगौ गैला नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव साबायखर बावनाय जाबाय नोंथांमोनहा बे BTCनि बाहेरायाव थानानैबाबो जोंनि जेसेबांखि माने बर' गामि दं बा बर' ओनसोल दं मा जादों जोंनि बर' ओनसोलाव नोंथांमोनहा बे खबरखौ माने दैथायहरगासिनो दं बेनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव माने साबायखर बावनाय जाबाय आरो रोजा साबायखर बावनाय जाबाय थेंक इउ सै दे खुलुमबाय